बहुत बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन जों हायाखै। प्रथमते हल जितु लाइबिलिटी দিব বিচাৰিছে জেনুইন লাইবিলিটিবিলাক দিব লাগিব। एलमि स्कुल, हाई स्कुल, सेनियर सेकेन्डारि, जुनियर कलेज बिनि गासैबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेस इयारखौ 2015 सनखौ लानाय जादों। इउ डायास क'डखौ 2022 टेस्टनिखौ लानाय जादों। बेनिफ्राय कलेजनि बेलायाव 2020 सिमखौ जों लानाय जादों बेस इयारखौ। बे हिसाबै आं सानो गासैबो जोंनि फरायसालि गासैबो जोंनि कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ आरो माखासे जायफोर एफा एनै बबेबा सर्टेजाव गंफा गंनै थालांगोन बेखौ उननि पर्यायाव जोङो बिसार बिबेसना खालामनानै नायगोन। दा बेखिनिखौनो दिनै आङो फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थार'फि थांखिब्ल' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे गोदान भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय। दिनैनि समाव जोङो गिबिसिन थारावनो सावरायलायगोन बिपिएफनि सिएमनि सायाव, नैथियाव जों सावरायगोन इउपिपिएलनि सिएमनि सायाव, लोगोसे जोङो जोबनायाव सावरायलायगोन सरजाबफानाय जागोन नैबे रुबिराम नार्जारि सारनि सायाव। स' रायजोफोर जों बयबो मिथिखागौ मैयानि समावहाय आसाम एसेम्ब्लियावहाय एमारजेन्सि एडुकेसन सेक्टरनि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि माखासे बाथ्रा सावरायनानै थांबाय। दा बिनि बेलायावहाय बै समावहाय बाथ्रा सावरायलायनायावहाय बिपिएफनि सिएमआ मा बुंदों नोंथांमोना बेखौ खोनासंग्रो गिबियाव। दिनै फुंनि 10टायाव जोंना बड'लेण्ड टिउट'रियेल काउन्सिलनि बिटिसिनि एसेम्ब्लि सानसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन। बे एसेम्ब्लियाव जोङो सिरियास जोंनि स्पेसियेल सेसन जितु जादों बेनि सिरियास माबाया जाहैबाय जोंना एडुकेसन बिल लाबोनाय। बे एडुकेसन बिलखौ जोङो बहुत बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन जों हायाखै। थांनाय बिपिएफ सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन, हायाखै, जाफुंसाराखैमोन। खिन्थु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै, बेहाथ' जिर'खा, जेबो गैखाया। एबार जोङो बिपिएफ हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास बे इस्युखौ लानानै रायज्लायदों। सिएमआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो, जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों। बे हिसाबै जोङो दिनै जोंनि गेजेराव रायलाय होनलाय बे बिलखौ जोङो बोरै इन्ट्रडिउस खालामनो, बोरै लांनो, सात्र सात्रनि बा मास्टारफोरनि समस्या बा जिखिनि जाया एलपि स्कुलफ्रा आरम्भ खालामना आप टु 12 हायार सेकेन्डारि जुनियर कलेज 12 सिम बेहाय बिराद समस्या दंमोन प्रभिन्सियेलाइज जायैयाव। दा बियो दिनै जोङो खालामनो हाबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बेखायनो बिटिसि सरकारनि जानानै बा बिटिसिनि रायजो जानानै सिएम बिथांखौ जोङो कंग्रेचुलेसन हरदों, धन्यबाद हरदों आरो भबिष्यताव जोंनि गोबां माखासे समस्या दंबावो बेफोराव जाहाथे हेल्प खालामो सिएमआ। रायजोफोर बिपिएफनि सिएमआ दिनैनि समावहाय इउपिपिएल पार्टिखौल' मानो सोंखारिनो नागिरदों, नाथाय बाथ्राया जाहैबाय बिपिएफनि सिएमआबो बुंदों जे 17 बोसोरसिमहालागै नाजादोंमोन, हायाखै। मानो हायाखै? बै समावहाय दावराव दावसिया बारा, गावजों गाव होसोलायनाया बारा, स्कुल दखान बन्द जानायफ्रा बारा, हिंसा हिंसि जातिजों गुबुन जातिजों जानायफ्रा बारा। नैबेनि खारनावहाय बिसोरो मावनो हायाखै रायजोफोर। मिथिबायना? दिनै नैबे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनिफ्राय लानानै जेब्लानाखि एनडिएफबिफ्रा आखाइ हमदों नैबे समनिफ्राय गोजोना फैदोंमोन। दा नैबे 5 बोसोरनि गेजेरावहाय बिसोरो मावनो हागोन ना हाया बियो बिथांमोननि सायावसै। दिनै बिसोरखौहाय सापर्ट खालामबाय इउपिपिएल सरकारा। स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय दिनै इउपिपिएलनि सिएमआ एसेम्ब्लियाव थांनानै मदद खालामहैबाय, बाख्नायनोबो गोनां जाबाय। नाथाय बेखौहाय सोरबा सोरबाया साइड मोनसेल' भिडिअ नायनानैहाय बिपिएफनि आइटिसिएलफ्रा इउपिपिएलखौहाय बदनाम होनो थाखाय
00000 होननानैहाय मेसेज लिरगासिनो दङ दा आं बेखौनो बुंनो सानो BPF आ 000 UPPL आ 00 सोलोंथाइ बिथिङाव दै रायजो राजा नोंथांमोन मोनसेबो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै BPF पार्टियाबो आरो UPPL पार्टियाबो नाजादोंब्लाबो बिसोरो मदद मोनैनि थाखाय खामानि मावनो हायाखै फिरबि माने फिरबिसो होननांलाय लांबाय दै थेवबो UPPL पार्टिया माखासेखौ मावदों होननानै जोङो खोनाबावबाय रुबिराम नार्जारी सारनिफ्राय बे समाव खोनासंदो UPPL नि CM आ मा बुंदों আজি একদিনীয়া যিটো এছেম্বলি সেশন ইয়াত আমি অংশগ্ৰহণ কৰিছোঁ আৰু দুটা বিষয় এটা হ'ল এডুকেশ্যনৰ বিল এটা আনিছে আৰু এটা SD তেখেতসকলে এটা ডিমাণ্ড আনিছে 72 crore আৰু এই SDটো লাইবিলিটিৰ কাৰণে আনা হৈছে প্ৰথমতে হ'ল যিটো লাইবিলিটি দিব বিচাৰিছে জেনুইন লাইবিলিটিবিলাক দিব লাগিব কিন্তু যোৱা যি 17 ইয়াৰ্ছৰ আগৰ চৰকাৰৰ সময়ত তেখেতসকলৰ যিখিনি লাইবিলিটি আছে সেই লাইবিলিটিছ যিখিনি অডিট কৰা হৈছে তাত দেখিছে কিছুমান লাইবিলিটিছটো জেনুইন নহয় গতিকে আমি আহ্বান কৰিম যে লাইবিলিটিছটো পেমেণ্ট কৰাত যিবিলাক জেনুইন যিখিনি আছে সেইখিনি পেমেণ্ট কৰে আৰু যিবিলাক জেনুইন নহয় তেখেতসকলে যিহেতু অডিট কৰা নাই আমি অডিট কৰিছিলোঁ আমাৰ হাতত আছে তো সেইকাৰণে বড়োলেণ্ডৰ পাব্লিকৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে অহা যিখিনি ফাণ্ড এই ফাণ্ডখিনি পাব্লিক ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে প্ৰপাৰলি ইউটিলাইজ হ'ব লাগিব এইটো আমি বিচাৰোঁ আৰু এই ফাণ্ডটো লাইবিলিটি দিব বিচাৰিছে এটা চৰকাৰৰ বাজেট নেক্সট অহা হয়তো ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চত যিটো অসম চৰকাৰৰ বাজেটটো হ'ব তাৰ আগত যিটো লাইবিলিটি পেমেণ্ট কৰিবলৈ গৈ আছে এইখিনি সময়ত আগত যিটো বাজেটত পইচা আছিলে সেইটো পাব্লিক ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে আছিলে সেইকাৰণে লাইবিলিটিছটো দিয়াৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুতখিনি অবজেকশ্যন থাকিব আৰু জেনুইন লাইবিলিটিছে তেখেতসকলে দিব লাগে সেইটো আমি বিচাৰিম ছেকেণ্ড প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন যিটো বিল আনিছে সেইটো আমিও সমৰ্থন জনাইছোঁ কাৰণ যোৱা প্ৰায় 30-40টা বছৰ বহুতখিনি সংগ্ৰাম হৈ আছে ভেঞ্চাৰ স্কুলৰ কাৰণে ভেঞ্চাৰ কলেজৰ কাৰণে আৰু চাকৰিবিলাক ৰেগুলাৰাইজ নোহোৱাৰ কাৰণে গতিকে অসম চৰকাৰৰ 2-3 বাৰ এমেণ্ডমেণ্ট হৈ গ'ল সেই এমেণ্ডমেণ্টতো আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলৰ বহুতখিনি বড়ো মিডিয়াম অসমীয়া মিডিয়াম স্কুলবিলাক প্ৰভিন্সিয়েলাইজ হোৱা নাই গতিকে আজি যিটো বিল আনিছে কাউন্সিলত যিটো পাছ কৰা হৈছে এই বিলটো লৈ পেলাই অসম চৰকাৰৰ তাত ভালকৈ পাৰ্চিউ কৰিব লাগিব আৰু এই বিলটো লৈ পেলাই ভালকৈ কাম কৰিব লাগিব সেইটো আমি বিচাৰোঁ আৰু বিলটো কাউন্সিলত পাছ হৈছে আৰু গভৰ্ণৰ যিহেতু এপ্ৰুভ পাব লাগিব ইয়াৰ কাৰণে চৰকাৰী পক্ষৰ পৰা তাত তেখেতসকলে কাম কৰিব লাগিব আমাৰ পৰা এই বিলটোৰ ক্ষেত্ৰত বা স্কুল কলেজৰ প্ৰব্লেম সমাধান কৰাৰ ক্ষেত্ৰত সদায় আমি সমৰ্থন জনাই যাম रायजो राजा नोंथांमोना गासैखौबो मिथिखाबाय भिडिअखौनो आं हगारनानै होजोबखाबाय बिसिनिफ्रायनो खोनाजोबखाबाय दा बिनि बेलायाव आं बेखौल' बुंनोसै 17 बोसोरावहाय BPF आ सरकार सालायबाय बेयावबो प्रभिन्सियेलाइज जायाखिसै आरो जाखिनि खामानि मावनांगौमोन बेखौबो मावनानै लानो रोङाखिसै 10 बोसोर गुबुन हारिखौहाय MP फसंनानै दोननायनि थाखाय नङा होनलाय रायजो राजा नोंथांमोन दा फैयै 5 बोसोर आरोबाव गोदान सरकार फैबाय बेखौबो BPF पार्टिनि CM आ खनसेबो 1 सेकेन्डबो मदद खालामाखिसै एसेम्ब्लियावबो थांफेराखिसै सावरायलायफेराखिसैबो अब्ला माब्रै मावजानो रायजोफोर बर'जों बर' एना एनि हेंथा हेंथि सैलाया गनायलाया सापर्ट खालामलाया अब्ला गुबुन सरकारा बहा सापर्ट खालामनो दिनै जेनदोंब्लाबो UPPL नि CM आ एसेम्ब्लि हाउसआव थांनानै बर' जाथिनि थाखाय मावथारनांगौ होनना साननानै बेखौहाय मदद खालामनायावसो बियो दिनैनि समावहाय जाफुंनो थांगासिनो दङ नाथाय बेबो जागोन ना जाया इयुनाव नुनो मोनगोन रायजो राजा नोंथांमोना दानिया बे समावहाय रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौनो बुंनो सानो जेसेबांनाखि BPF नि ITCL फोर दङना भिडिअखौ मोनसे साइडजोंल' दानाय मोननै साइडजोंबो नाय क्लियारलि बुंखादों BPF नि CM आबो मावनो हायाखै ना आरो UPPL आबो मावनो हायाखै मोननैबो नाजादों नाथाय आसाम सरकारा खोनासङाखै मानो खोनासङाखै बर'जों बर' मदद गैलाया
हेफाजाब होदायाखै बेनिखायनो खोनासङाखै मेन रिजोना जाहैबाय बेनो रायजो राजा नोंथांमोन बेखायनो बबेया थार बबेया नंखाय बेखौ बिजिरग्रो बिनि उनाव ससियेल मिडियायावहाय 000 होयो ना 00 होयो ना 100 होयो बेखौ होबाय था एकमात्र आङो बुंदों बिपिएफ नि आइटि सेल बिपिएफ सापर्टार्सफोरखौ रायजोफोर दिनैनि समावहाय अब्ला रायजो राजा नोंथांमोनालाय मा सानखो फैगौ एमएलए इलेक्शना बे समावहाय इउपिपिएल पार्टिया सिंगेल सरकार दानो नाजा रावजोंबो दाथा मानोना माइनरिटी सुबुंफ्राबो बिजेपि खौ मोजां मोनाखै आरो बिपिएफ पार्टिखौबो मोजां मोनाखै आरो लोगोसे नन एसटिफ्रा बिजेपि खौबो मोजां मोनाखै बिपिएफ खौबो मोजां मोनाखै कंग्रेसखौबो मोजां मोनाखै दा बबेखौ भट होनो सानदों बिसोरबा ना एजिपि पार्टिखौ ना कंग्रेसखौ नायबाय था रायजो राजा नोंथांमोना फैगासिनो दङ इलेक्शनाबो अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि